अक्ट'पासआव गाखोना बोरै मोनखो नोङो अक्ट'पास बायदि नामखौनो मिथियाखैमोन आं अक्ट'पास हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायना बावनाय थाबाय बेयो माने सेकेन्ड भिडिअ आरो दै जों कलाक्षेत्रआव दंफैयो सासेयानो बेग सेक्सजोबबाय दैला अबस्थायानो आंखौ माने सिनायबाखौ दिनै नियन कालार गाननानै मोजां नुदों माब्लाबाबो आंनि ब्लगावनो जा भिडिअआवनो जा ड्रेसखौ नुला मेगन साजोब्बाय नोंसोरो आंनि जोंथि ओइ मोजांसो नुदोंहाय नियन कालारखौ आंना बिनानावा रायगासिनो आं मोजांसो नुयो ओरैनो गाबनो ओंखारबाय आं गाय जोङो ओइ ट्राफिक पुलिस नै गाइस जोंहा श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सफैलायबाय आरोना बे सिङाव जों दा हाबलांनोसै माने बाखि खिनिया टिकेट लायनो थांदों आरो टिकेट नै टिकेटआ सासेयाव 30 ए बिरबावबाय ने मोनसे हाबनोसै बेगखौ थৈ যাব লাগিব নেকি टिकेट होबाय थांबाय दं आरो दा बोरो ब्लगारफोरालाय ओइ ब्लगारफोरा बोरो ओरैबायदि कारा गस्ला गानबोदों दिनैनिफ्राय गानलांनो मानसि मोजांसो ओइ लाइटआव बिराद जोंख्रि बावगोन बियो मिथिबाय नै दा जों सिङाव नुबाय आरो हाबै बे मानाव दे बियो रंघर आं सिनायखायोथ' नै गाइस बे गुफुर बिल्डिंआ मिउजियाम आरोना बेयावनो गासिबो आसामनि जातिफोरनि हारिमुखौ दिन्थिदों आरो जोंनि गोदोनि राजा आहम राजा बर' राजाफोरनि थाल थुंग्रिफोरखौ बेयावनो देखायना दोननो आरोना दिन्थिना दोनदों गाइस कलाक्षेत्रखौ नायनानै फैखांबाय आरो सिङाव जेसेबां मिउजियाम मा दं गासिखौबो नायनानै फैबाय केमेरा लानो एलाउ गैया ओंखायनो नायनानै फैबाय नोंथांमोननो माखौबा खोन्थानो हायासै गाज्रि दामोन नै जोंहा नैबे पार्कआव एसे बेरायलांलायनोसैलाय आरोना फिस होनांगोन ना नाथाय बेयाव होनांगोन ना जल्दी आ इसको रिकॉर्डिंग करके जब सोमवार को स्कूल कॉलेज खुलते हैं तो विशेष कार्यक्रम की रचना भी कर सकते हैं ताकि आज़ादी के जंग के इन महानायकों के प्रति हमारे देश में ट्रेनाव गाखोनो थाखायबो नै टिकेट दानबावनांगोन ओइ नै सासेयाव 50 थाखा बावनो सासे सहैना दङ जाना यहाँ के गांव के पास ही एक ऐसा स्थान था जहाँ मानसून के दौरान काफी पानी इकट्ठा हो जाता था गांव वालों की पहल पर गाखोनोसै साब्रै साब्रै आं सलायगोन गलाप बिजि बोरै मोजां गिदिर नामा रा गियाखै र' दे एबारसो बारनांसिगोन एखले बार मोनजासिनो ओइ नै गोजौआव माखासेया संगिता नुवाखै ब्लग लाइनाव बिजिथारिया नै जोंहा बोराय बुरै खोलो बारनाय बारा फट' इजोथार नामा एखेलगे जाबो मोनगासिनो दं आमि न माला बिसनासो खारगोलांबाय जोंहा लाजु जोंना गैया बोरो बिसोरो सहैयाखैना न'निफ्राय बेसेबा गोजानाव बै थिंजा Potro karle agen mati ada yang hutan lagi gua sama hutan
Barmani ako. Sana kita ibrang. Oh. Kesa laga. Gotong gourlay bani mendengar ya? Gotong gourlayniयाव दासो गाखोगासिनो जोंहा. Tidak ada balik. Mendak sudah kedua rokok jadi. Oh. Nay मोनैथारनोसै ओइ मोनैथारनोसै. सोशल मीडिया पर जरूर शेयर करें ताकि लोगों के बीच मिलेट्स को लेकर जागरूकता बढ़ाने में मदद मिले। मेरे प्यारे देशवासी, अभी कुछ दिन पहले Rongya Intercity. Rongya नि नुदों मा मा होनगासिनो बियो जोंखौ 6टा ना 5:30 दाबो माबा खाङाखै हनै Monablini. एकदम Ini pasti aku. हाय हाय Mojangan nang हाय गाइस नै सोरखौ नायदो सोरखौ लोगो मोनखो नायदो Devi vlog ni channel. बयबोथ' सिनायखायो बिथांखौ गासिबो सिनायाबो जानो हानाय सिनायखाजोबखाबायानो फ्रायानो आंखौसो बारा सिनायनाय नङा मानो सिनाया जानो ओमफ्राय मोजां मोनबाय फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना आंथ' फैबाय थानायानो जायो खिन्थु बिसोरनि थाखाय फैनाय जाबाय होनबाबो जायो आङो माने पुरा कनफारेन्सआव गोबाव गोबाव रायलायथारबायना दाखालि बावबाय ओमफ्राय फैथार होनबायना नोंबो थांसै दे होननानै आंबो बेसे नायनो लुगैना दङ नोंसोरखौ इमान गोजाननिफ्राय बहा लंकानिफ्राय बहा मायाव सफैना गोजानद्राय जायो आरो बिसोरना शिबसागरनिफ्राय नालाय ओमफ्राय जोंनाथ' 3 घन्टायावनो मोनहैयो नालाय बिदि आरो गुवाहाटिया गेजेर बायदि जाबाय 12 घन्टायानो लायो जोंना 12 घन्टा लायो जोंना 3 घन्टायावनो मोनफैयो आरो जुदि जेरावबो लाखियाबाथ' आगोलावसो मोनफैसिनबावो ओमफ्राय बिदिनो अबेबा लासैबो खारोना मबाइलाव जेरै ओरैनोखा ओरैनो नोंथांमोना लोगो मोनबासो मिथिगोन आं लाजिबायसो थानो गावदांदां खाथारगावासो नङा नङा ओरैबायदि अन्थाव आरो बयबो लोगो मोननानै बयबो होनगासिनो मा एसे गावदांदां जेबिया इदि होननानै नोङो थांनायफोराबो होनगासिनो बिराद मोजां नांबाय एबार जोंनि शिबसागराव फैदो पाक्का एकदम पाक्का फैमारनांगोन दे पुरा फिदिंजोबगोन आं नोंसोरखौ नोंनि दायथ' ओमफ्राय शिबसागर थांनायाव फिदिंबाथाय थांनाय जाबाथाय फिदिंनाया नोंनि दायथ' आंनो एगारना हो आं फिदिंगोन टेनसनल' दाला आंनो थांगोन होनबा रंगुरा इथिजाबा तलातल घराय अक्ट'पासाव गाखोना बोरै मोनखो नोङो अक्ट'पास बायदि नुदों नामखौनो मिथियाखैमोन आं अक्ट'पास फिसोलो बैखौ अक्ट'पास दोनबाय आं अक्ट'पास चलो नै जोंना फाइल्सफ्रा ओइ दै लोंबावनांगोनलै दैया थोआखै नै गाइस नैयाव बाथौ दं आरो जोंनि दहाय सर आफा बोराइ बाथौ नायदो नै फुरा आरो नोंसोरखौ लोगो मोननानै बिराद मजासिन जादों बुंनो नाङा बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय अ नोङा जेबि फेमिलि नोङा जेबि ब्लगसो जेबि फेमिलि दङ बेलेग मोनसे दङ जायो नालाय गोसोआव जेबि फेमिलि नङा दे आंना जेबि ब्लगसो बेयाव एसे हाबलांनोसै सिटि सेन्टार मा मोनो मा मायो मा जाग्रा मोनो मा खालामग्रा मोनो नायलांनानै बायनानै जालांजोबसै मानसिखौथ' नायजाखाला थब्लिब्लि न' साइज जाबाय Yoko. Đây, जोंना जानो थाखाय फैबाय मा फैखोथाय हा सिस्लारनो माबा मोनजाफेरै बुस्थु नुफेराखै आदि बेरस्रावजोबदोंबाला फाग्लासो
tawa badi maika jalai ufundi golele ne garam Guys, tidak gorong-gorong kah? Income jawab tuh sintu. Oh, ini income kah? Tes kalangnya nih. Ang horo jalan income. Is, gang gorong kam jalan malah ya. So income kan kah kabe? Beda-beda nih roh. Budung ada deh. Ketok. Ketok ada. Ke जानाय video. Slim जाखांजोब्बाय नै मामा गथ' सफैलायबाय मम' जानो थाखाय बिराद टेस्टि होननाय खोनाबाय दङ मामा गथ'नि मम'खौ बेखायनो जों जानो नागिरदों आरो नेबाय दं आरो मा मोनगोन एसे मोनथाम टाइपनि दं आरो जेरै अमा हांसो दाउ चिकेन 10 ता बेगोन 10 ता फैगोन एसे निनसे नों नै अरेन्जनि जुस सफैग्रोबाय आरो नै जोंना मम'आ सफैबाय गाइस आनबक्सिं खालामलाय मम'खौ जालाय माने इथे बेदर बर'दो नै जाखांलायबाय जोंहा बेयाव मोनसे थाबावबाय हांसोनिया गोथाव नङा नालाय ओंखायनो जायासै ओमफ्राय नै माबामोन आरो नाथुरनिखौबो गोथाव मोनाखै ओंखायनो जायासै आरो माने खावसे जाना नायदोंमोन बोरैबा मानसि गोथै मोनामोहाय मोसौ गोथै ओंखायनो जानायासै बयबो बुंदोंमोन गोथाव जायो होननायखाय जाफैबाय ह गोथाव नंथ्रा